आरो दा बेसारा मोजां लामाजों थाबायबाय, मोजां लामाजों थाबायनो थिनबाय, मोजां लामाजों थाबायबाय बेस्रा भाइरेल जाबाय। नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो? एकदम बेस्रा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो। कनजिता बर'नि गेदेर बिबुंथि फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन। दा आङो भिडिअखौ होलांनो सानदों। फार्स्ट क्लिपाव नुदों सासे सिस्टारा कनजितानि बिखय मा बुंखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा बुजि मोनगोन आरोना। राइट बुंदों ना रं बुंदों नोंथांमोनानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। दा आङो जागायजेननायनि सिगाङावनो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। फिन खेब गासैखौबो हर गेजेरावनो बरायहरलायबाय। भिडिअखौ आङो फिन लानानै फैफिनबाय। नोंथांमोना नायलांबाय था कनजिताया मा बुंदों। कनजिताखौथ' सिनायखायो जानांगौ। दासान्दि भाइरेल जाफुबाय थानाय मोनसे मेथाइ एबा मोनसे सं भिडिअ'आव बे कनजिताया आगान होदों आरोना फार्स्ट टाइम। दा बियो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ बे संखौ। दा गोबां मानसिया अर जोंदों। बे अर जोंनायानो जाहैबाय सासे भाइरेल जानाय हिन्जावा बर' आइजोआ बोरै सर्ट मुभियाव जायगा मोनखो एबा सर्ट मुभिखौ खालामनो थाखाय आगान होखो बैफोरबायदि बाथ्रा बुंदों। दा सासे भाइरेल जानाय आइजोआ भिडिअ खालामनो थाखाय जेबो मोन्थाय गैयामोन नामा? बे बाथ्राखौ सासे सिस्टारा बुंदों। मानि थाखाय मेगन देरनांगौ, मानि थाखाय मा खालामनांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना। जोङो फार्स्टआवनो बिथांनि मोननैसो भिडिअखौ जोङो नायग्रोना लानोसै मा बुंदों। आरो बे संखौ लानानै कनजिता बर'आ माने मोनसे गेदेर बिबुंथि होदों। बे संखौ माने सोरबा इउज खालामदोंनो आरोना। फुल भिडिअखौ गावनि चेनेलनि गेजेरजों हेंगारना होदोंनो। दा खस्थ' खालामनाय नालाय एलबाम भिडिअ बानायबा खस्थ' खालामनाय जायो, ओमफ्राय फैसा एसे खरसा जायो। बेनिखायनो जायफोरा इउज खालामदों थाबैनो दानना लाबानो जाबाय, नङाबा बिथाङा कपिराइट हरगोन होननानै बुंदों आरोना। सेस जाखागोन, कपिराइट हरबाथ' स्ट्राइक नांखागोन चेनेलाव। कपिराइट स्ट्राइक हरगोन होनना बुंखादो। दा नोंथांमोना नायग्रोना ला सासे सिस्टारा बे भाइरेल जाबाय थानायनि थाखायनो मा बुंदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। आयौ मा कनजिता बर' जाबाय थाखो जेन'बा नोंसोरो हो? कनजिता बर'आ मा नोंसिनि थाखाय एलबाम खालामनो मोनलामोन नामा? सिगाङावबो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरनो बुजा होनायनि लाइनाव फैबाय लाबोबाय नोंसोरो। आरो दा बेसारा मोजां लामाजों थाबायबाय, मोजां लामाजों थाबायनो थिनबाय, मोजां लामाजों थाबायबाय बेस्रा मोजाङै मोजां भाइरेल जाबाय। नोंस्रा आरो मा मेगन सानानै मा खिनि मा गोदान भाइरेल गाज्रि गोदान भाइरेल ओंखारहोबावनो सानखो नोंसोरो हो? एकदम बेस्रा संसार जानाय मानसि फिसा उन्दै सानैखौ लानानै संसार जागासिनो दं बियो। सान्थियै थानो हो बेस्राखौ, सान्थियै थानो हो। नोंसोर मा जाजानो लुबैदों बे कनजिता बर'खौ? मा जाजानो लुबैदों नोंसोरो? सिगाङावबो गाज्रिनि भाइरेल खालामबाय, आरो नै दाबो मोजां लामाजों थाबायनायखौ नोंसोर नायनो हायाखै ना मा जाखो? एकदम गोजौआव दावखोनायखौ नोंसोर डाउनाव खालामनो लुबैयो नामा? सिगाङावबो मोजाङै मोजां भाइरेल जालांबाय, मोजाङै मोजां माबा जाबायमोन, फलोवार्स बारायहांबायमोन। बे समावनो नोंसोरो एकदम गाज्रिनि भाइरेल खालाम नोंसोरो इदि बुजानायनि लाइनाव लाबोबाय। आरो दा नोंसोरो मालायखौ नायनो हायाखिसै। गावजों गाव नोंसोरो हिंसा जालायनाय, गावजों गाव नायलायनो हायैसो नोंसिनि आखला। मा होननांगौ नोंसिनि आखलखौ? दा नोंसोरो सापर्टसो खालामनांगौ बेखौ, मोजाङै मोजां दावखोलांथों होननानै सापर्ट खालामनांगौ। नोंसोरो सापर्ट खालामनांगौ बिथांखौ, साबायखर होनांगौ। मालाय बायदिबा बियो सुइसाइड जानानै थैगौमोन बै समावनो। बेसारा गावनि लाजिनाय गिनाय लासिंसिं मान सनमानखौ दोननानैब्लाबो बियो फिसा उन्दैखौ लानानै दावगालांनो होननानै दावगालांगासिनो दङ। आरो दा नोंसोर बेखौ डाउनाव खालामनो सानबावदों नामा? एकदम नायनो हाया नोंसिनि मेगना माबायदि। नोंसिनि मेगना बेस्रा एलबाम खालामदों एसे नायनानै इन्जय खालामब्रा। नोंसोरबो नायनानै एसे इन्जय खालामनानै सापर्ट खालाम, दावगाहो। नोंसोरबो देरफा। माखासे गिदिर गोलावफ्रा नायनो हाया माथो। नोंसोर जाखाबायब्रा। नोंसोर फेसबुक इउटुबनि थाखा नोंसोरबो जाबाय। जाय होनग्रा मानसि बिसोरबो जाबाय। बिथांखौबो जानो होना।
बिथांखौबो जानो हो नोंसोर नोमा नोम्फानि थाखा नङाथ' बियो नोमा नोम्फानि थाखा नङा जायनो हायो बेनो गोसोबायदि खालामनो हायो थाखा फैसा दङबा नोंसोरबो सर्ट मुभि खालामो ना एलबाम खालामनो हागोन गावनि थैखौ दै खालामनानै खस्थ' खालामनानै बेस्रा बियो एलबाम बानायदों दा एलबाम बानायबाय बेखौबो नायनो हाबावला नोंसोरो गोसोबा नोंसोरबो खालामब्रा नोंसोरबो खालाम नोंसिनाव थाखा फैसा दंजायोबा थारमाने गावसिनाव थाखा फैसा गैजायैखाय गावसोर खालामनो हायैखाय मालायखौ बखिदों ना मारै जाखो नोंसिनि लाइनाथ' बिदियावसो फैबाय नङाना अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा कनजितानि बागै सासे सिस्टारा गोबां बाथ्रा बुंबाय आरोना सानस्रि बसुमतारिया दा बिथाङा मा बुंखो नोंथांमोना मोजाङै नायदोंबा बुजि मोनदों दिनैनि भिडिअ बेखिनिसैमोन आरोना दा भिडिअखौ आं फोजोबनाय जासिगोन दा आंनि बुंनाया बेनो लास्टआव आंबो रावजोंबो हेटार्स जानानै थानो गोसो गैया एबा सोरजोंबा नांलाय खमलाय खालामनो गोसो गैया आंनि बुंनाया बेनो कनजितानिया माने गाज्रि जायाखैमोन आरोना सोरबा सासे सिख्लाया भाइराल जादों माबादो गावनि गोसो आरोना थाखा फैसा थायोब्ला गासिबो खालामनो हायो मिउजिक भिडिअलाय मा जोंबो गाबोननो खालामनो हागोन थाखा फैसा थायोब्ला बेफोरबायदि जायो आरोना दा बेफोराव नांलाय खमलाय दान्थे बिदिन्थे खालामनो लागा जेबो दरकार गैया जाय खस्थ' खालामनो हायो जाय थाखा फैसा दोङो मोनसे भिडिअ एलबामल' नङा नों फिल्मबो गानो हागोन नों जुदि मोजां हास्थायबाय थायोब्ला मोजां नाजानाय थायोब्ला थाखा फैसा थायोब्ला नोङो एलबाम भिडिअल' नङा फिल्मबो गानो हायो आरोना गासिबो मोन्थाय दोङो बिदि नङा जे सोरबा सासे सेलिब्रिटिसाल' सोरबा एक्टर जानायाल' फिल्म गाबाय थानो हायो बिदि नङा जोंबो गाबोननो बानायबा बानायनो हायो बैफोरबायदि गासिबो मोन्थाय थायो आरोना गासिबो हायो बेनिखायनो नाजानाय थानांगोन नों एक्टर जानोबा एसे माबा खालामनांगोन गावनि रोंगौथिखौ एसे देखायनांगोन अब्लानो नों एक्टर जानो हागोन आरोना गासिबो हायो बेफोरबायदिनो ओमफ्राय जाय सोरबा भाइराल जानाया जि जाबाय थादो बेफोरबायदि साननो नाङा एक्टरा गासिबो जानो हायो एक्ट्रेसा गासिबो जानो हायो बैफोरनो मेगन देरलायनांगौ जेबो खोथा गैया लोगोफोर बेनोसै जायफोरा बुजि मोनबाय कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय कनजितानि बागै मा बुंनो गोसो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय दे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय